नोंथाङा साबसिन समाज सिबियारि बान्थाखौ देग्लायजों एखे राहायैनो खेबथाम मोननो हाबाय। नोंथाङा समाज सिबिनाय खामानिखौ माला आरो मारै जागायजेनामोन? जेब्ला आं 22 बोसोर बैसोनि जादोंमोन, आंनि सासे लोगोजों आंजोंहाय जों ज' एखे बाइबेल कलेजाव फरायखादोंमोन आरोखि। बिनि बिफाया पास्टरखामोन, ओमफ्राय बेनिफ्रायनो जोङो बे लोगोजों आंजोंहाय माने बे समाज सिबिनाय हाबाखौहाय जाय लाइमोनफोरा माने मा होनो गोदोनानै दङ बिसोरखौ फकास खालामनानैहाय जोङो बे इनिसियेटिभखौ लाजेननाय जादों आरो। बेसेन गोसा जिउखौ नों बावबाय, आंनि पापनि थाखाय नों थैफैबाय। बेसेन गोसा जिउखौ नों बावबाय, आंनि पापनि थाखाय नों थैफैबाय। हामबायसै प्रभु नोंनि मुङा बाख्नायजाथों, हामबायसै प्रभु नोंनि मुङा बाख्नायजाथों। बुहुम बिखायाव जेब्ला आंनि ड्राग्सआ जोबो, आं बिदिनो खाराव माराव जादोंमोन, एकदम खर' जालाबायनानैहाय नागिरलाबायदों आं। नागिरलाबायनानै ओमफ्राय माने जोबजोब्बायमोन आरो बुस्थुआनो गैखालामोन। ओमफ्राय फैसाखौबो आफानाव मारै बिबावनो आरोना, माने सप्तासे सिगांसो बिदिनो मोसौ फाननानैहाय फैसा हरखांखाबाय आं। माने दाख्राय लांग्रामोन आरो, गैया होननायखौ बुजिया। माने आंबो मारै बिदि जालाङा मिथिया, माने बे ड्राग्स माबायावहाय बोरै गोदोआ आंबो थाल मोनाखै गावखौनो। आं दाबो बे दिनखौहाय बावनो हाया, दासिमबो रिग्रेट जायो आङो जेला आं आफानावहाय थास गेलेनो फैसा बिनानै लानानै थांदोंमोन। माने ओरैबायदि खामोन आरो, आं सिगांनिफ्रायनो फैसा गैयाबाबो माबा मोनसे बिदिनो लोगोफोरजों जुवा गेलेहैनानै फैसा खामायनानैहाय बेखौ बायनो थाखाय बेजोंनो मेनेज जायोमोन आरो। बे दिनावहाय खिन्थु गैखाथारामोन आफानावबो गरसेबो, आंहाबो गैलामोन, फैसाया जोब्बायमोन। ओमफ्राय आफाजों बिराद नांलायनानै थांदों आरो आं। Buhum Bikayao, Buhum Bikayao.
फंनैसो सुस्रांजाबाय नङाब्ला गारनांसिगौमोन जोङो नोरगा नङाब्ला थुलुंगाया बेनो आरो आं फिसायानो माने आं बे खामानिखौ आंनि आफानि थाखाय डेडिकेट खालामदों बे आं गाव गोथाङै थासान्दियावहायथ' सोलायनायखौ नुबाङाखै हामबायसै फोरबो नोंनि मुङा बाख्नायजाथों बुहुम बिखायाव बुहुम बिखायाव बुहुम बिखायाव बुहुम बिखायाव आफा नों लुबैनाय बायदि मोजां मानसि जाबाय आं